खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली बे साननैसोआवना मैदेर आरो मैदेर बेथ' जाखागोनानो न' सिफायनाय मानाय बे मैदेरजों न' गाफाय जानायनो बा माबा मोनसे मानसिया मैदेरजों गाथार जानायनो माइ माइरं जाना थांनायनो बे बोसोर बे प्रब्लेमा जोबनो थांनाय नङा आरोखि खारन जेब्लासिमहालागै पलिटिशियानफोरा सांग्रांथि गैया अब्लासिमहालागै बे जिनिसा जोबनाय नङा। ओजोंहाय जोंनि खाथियाव गुबुन कान्ट्रि दं हिसाबै भुटान दं। भुटाननिफ्राय जेब्ला ओंखारबोयो गोजौआव जेबो गैया जायो भुटानाव अब्लानो ओंखारनानै मा जोंनि इन्डियायाव हाबफैनानै गाग्लोबफैयो। थ' बेफोरखौ इन्डिया गभर्नमेन्टनि माखासे प्रटेक्शननि थाखाय गोबां जिनिस दं हाबाफारि दं बा बिदिनो गुबुन गुबुन आदब खायदा दं बेफोरबायदिजोंबो होबथानो हायो। प्लास जोंना फरेस्टारफ्राबो सांग्रांथि गैया बेफोरबायदियाव नांगौ बायदि माबा माबि खालामना होबथानो हानायनि बेबस्था गैया बेफोरबायदि आरोखि। जिहेथु जोंना इन्डियायावथ' दङ बेफोरबायदिखौ हायो खालामबा गोसोब्ला खारन मानो खालामनो बेफोरो सोरनिबा न'खरा माइ माइरङा जाना थांजायोब्ला बिनि नामावहाय पलिटिशियानफोरा सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रानो बा फरेस्ट बिबानाखौ जाया लादों ना बिनियाव एसेब्लाबो माबा जाहैयो बेफोरबायदि आरोखि। खिन्थु दा बेफोरखौ खालामोबा खालामनो हायो। बे प्रब्लेमा जोबनाय नङा थाबाय थागोन आरो थालांबाय थागोनबो बियो मोनसेनि उनाव मोनसे गुबुन गुबुन स्टेटआव हादों खिन्थु जोंनि इन्डियाफोर बायदियावहाय हादों हानाया खिन्थु नर्थ इस्टआवहाय बेफोरबायदि गोख्रोंनो राहा लामा लानायखौ जों नुवाखै। बिटिसिल' नङा बे आसामावबो बिटिसिनि अनगायै स्टेट गभर्नमेन्टबो जेरैबायदि काजिरंगाफोर बायदियावबो गोबां बेफोरबायदि जायो। कार्बि आंलंआवबो गोबां न' गाख्रेब जानाय सोरनियावबा फेमिलि गाथारना थांजानाय सोरनिबा गथ'खौनो गाथारना थांनाय सोरनिबा माइरं दिक्सि देला गाख्रुब गुख्रुब थांनाय बेफोरबायदिया जोबनो थाङा। थ' बिदिनो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवबो मोनसे न'खराव माइरं बा न' बां सिलिंखार खालामनानै गालांनाय बेफोरबायदिखौ जों नुनो मोनदों। दान्दिसे जों नायनानै लानोसै। थांनाय मोनायाव हरनि 11:30 समावहाय मासे मैदेरा फैनानै दिनै आंनि न'खौहाय गासिबो सिलिंखार खालामलांजोबबाय। न'आ गंनैबो गैला आरो लोगोसे माइ दङमोन 45 मन आरो बे 45 मनावहाय माखासे जालांनानै एसे गालांबाय आरो ओमफ्राय दा आं बेखौसो बुंनो सानदों दिनै आंहा न' लुनो बा माइ बायदिसिना बायनो थाखाय आंहा जेबो राहा गैला आरो थानो थाखाय आंहा न'बाबो गंसेबो गैला। नैबे थांनाय हराव जोंनि गामि आस्राबारियाव बेबायदि मोनसे न'खराव बेबायदि समस्या जानानै थांदों। बे समस्या बेनो माने जोंनि गामियाव हाग्रानिफ्राय हाबफैनानै बेबायदि हाग्रानि जुनाद मैदेरफोर बिदि फैनानै जोंनि गामियाव बेबायदि नासयफैगासिनो दङ। थांनाय बावैसो साननैसोनि सिगाङाव जानानै थांबाय मोनसे न'खराव बेखौबो सिलिंखारै खनसेनो फोजोबनाय जादों। बेबायदि बिनि धोन सम्पति जेबो थायाखै न' बां गासैबो सिफायजोबना गालांबाय आरो नेक्स्ट बे सानसेनि उनाव आरो नैबे दिनैनि थांनाय हराव बेबायदि जोंनि गामियावनो सासे मानसिनि निकलास होननाय बिथांनि न'खराव फैनानै बेबायदि न' बां सिफायफैजोबबाय माइ जालांबाय। न'आ बिथांना गंथामसो दङमोन गंनैयाखौथ' गोदाव सोराव बेबायदि उल्थां फाल्थां सिफायना गालांबाय आरो माइ जालांबाय। न' गंसेखौबो बेबायदि गोबां खहा खालामनानै गालांबाय। फोसाबफिननो थाखाय अननानै जायफ्रा हायो जायफ्रा अनसुंथाइ होनो इस्सा जानानै जागोन बिथांनि बेबायदि खहा जानायाव अननानै बेबायदि अनसुंथाइखौ होनो थाखाय मदद बिनाय जादों। दा ओरैबायदि समस्या जायो माने जोङो सिगाङाव बेबायदि जों जारखा मैदेरनि प्रटेक्सन हिसाबै जोङो होदोंमोन। ओमफ्राय बेबायदि होसेयावबो गोबां बाहेरानिफ्राय बेबायदि फैनानै बेबायदि नस्थ' खालामलांबाय। बावैसो एसे सिगांनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जों गामियाव हाबफैनानै बेबायदिखौ होनो मोना होननानै बिसोरो दानस'नानैबो लांदों आरो बेबायदि एलाउड गैया होननानै बिथांमोना बुंलांदों। बे बिसयआवनो जों बे जारखा प्रटेक्टनि खामानिखौ जों साक्सेसै मोजां सुबिदायै जों होना लानो हायाखै। बिनि सायाव जोङो मा डिसिसन लानांगौ जों गामिया बेबायदि मोनसे
डिसिसन लानायाव जोङो एसे गोनो गोथो जानानै दं। माने प्रटेक्सन खालामोब्लाबो जोंनि सरकारा जोंखौ हमगोन आरो खालामाब्लाबो जोंहा गोबां बिसयाव जोंहा खहा जागासिनो दङ। बिनि सायाव एसे गोरों गोराफोरनिसिमबो लिडारफोरनिसिम खावलायहरनाय जादों। बिनि सायाव नोंथांमोना माबा मोनसे जोंखौ अनसुंथाइ होनानै सहाय होयो नामा, जों बेबायदि खावलायनाय जादों आरो। आसाबारि गामियावहाय थांनाय हरनि 12टा बा 11:30 समावहाय हाग्रानिफ्राय मासे मैदेरा फैनानैहाय जोंनि बे निकलास नार्जारिनि न'आवहाय दिनै हाबफैनानै बिनि जेसेबां दंनाय न' बां आरो माइ दै आरो बासन बर्थन गासैखौबो लेथेर फेथेर खालामलांबाय। बेनिखायनो आङो रायजोनि जानानै आं गेदेर गोलावफोरनि सिगाङावहाय आं आर'ज गाबो जाहाथे बिथांमोननिफ्राय एसेसो अनसुंथाइ मोननानै जेन गावनि थागिबि थानाय बेबस्थाखौहाय खालामनो हायो। आं बेखौनो आर'ज गाबहरनाय जाबाय। माथो खालामबावनाय उफायथ' गैया। जों सोरबा सरकारखौ रायबाबो मालाय माथोबाव। सरकारा नों हाजारखि राय, हाजारखि बुं, हाजारखि मा, नोंनि बुंनाया जोंनि थाखाय जेबो मोलोमनोबो थोआ। बेबायदि जानानै दङ आरोखि। सिदा सिदायै माखासे बाथ्राखौ बुङोब्ला बिसोरो दुखुबो मोनो, लाजिबो मोनो। ओमफ्राय जे बिनि न'आव माब्लाबा हाबैबा जुगुमना थानायफोर बायदिसो पलिटिसियानफोरा जुगुमनासो थायो नों आंखौ बेफोरबायदि। थेवबो जों फोरमायगोन। दा बेफोरनि दुखु दाहाखौ जुदि एसे एनै नायाब्ला सोरबायदिखौथो नायनो सरकार, नङा होमबा? बेफोरबायदि आरोखि। जाय हक जों फोसावनांगौखौ खोन्थागोन, नायनांगौखौ नोंथांमोना रायजो राजाफ्रा नुलांबाय। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामाबावनो दोनथ'बाय। जय बर' हारि।